हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं खिन्थागोन जे नोंथाङा फेसबुकनिफ्राय माबोरैहाय रां खामायनो हागोन। नोंथाङा फेसबुकनि मनेटाइजेशनखौ अन खालामनानै आरो बिसिबां क्राइटेरिया नांगौ, बिसिबां फलोवार नांगौ, बिसिबां वाच टाइम आवार्स नांगौ, बिनि डिटेलै आं नोंथांमोननो खिन्थाजोबगोन। अके, नाथाय दिनै आङो दाख्लैबावैनो लाबोनो गोनांमोन बे भिडिअखौ। मोनसे आपडेट फेसबुकनि सिगाङावनो फैबाय आरो गासैबो वर्ल्डआवनो बे जाजोब्बाय। नोंथाङा स्टारनि जरियै स्टार मनेटाइजेशनखौ अन खालामनानै नोंथाङा रिल्सनिफ्राय बबेबा भिडिअनिफ्राय नोंथाङा गोरलैयैनो रां खामायनो हागोन। बोरै खालामनांगौ आरो स्टारखौ बोरैहाय मनेटाइज खालामनांगौ बिनि सोमोन्दैबो आं दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो खिन्थागासिनो। अके, आं दाख्लैबावैसो मोननै भिडिअ बानायदोंमोन प्रफेसनेल मडखौ माबोरैहाय मोननो हागोन। नोंथाङा जुदि नोंथांनि फेसबुक प्रफाइलखौ फेसबुक पेजाव कनभार्ट खालामनो सानदोंबा बोरै खालामनांगोन बिनि भिडिअआ लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, नोंथाङा थांनानै बेयाव नायनो हागोन। अके, अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै होदो। अब्ला आं दा डाइरेक्ट खिन्थानोसै। आं बेयाव फेसबुक प्रफाइलाव फैबाय, बिनि उनाव आङो लग'आव क्लिक खालामनानै नैबेयाव थ्रि डटआव आं क्लिक खालामनानै डाइरेक्ट खिन्थाहैगोन। अके, आरो आङो थ्रि डटआव क्लिक खालामालासिनो नैबेयाव नै सि डेशबर्ड दंना, बे सि डेशबर्डआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव आं खालामसै क्लिक। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा गाहायाव नुगोन नेक्स्ट स्टेपआव दङ बेयाव आर्न मानि उइथ स्टार्सनो। बेयो बयनावबो बे क्राइटेरिया कमप्लिट जालायनाङा। आरो नोंथाङा जुदि एड रिफिलखौ अन खालामनानै बोरै माबानांगोन, बेसेबां क्राइटेरिया नांगौ बेखौबो आं उनाव खिन्थागोन भिडिअनि लास्टआव। अके, दा स्टार्स टुल्सखौ नोंथाङा मोनगोन। प्रफेसनेल मडखौ अन खालामब्लानो टार्न अन खालामब्लानो नोंथाङा बे स्टार्सनि अपसनखौ नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। आरो बेजों माबोरै रां खामायनो आं नोंथांमोननो खिन्थानि। जेरै जोङो इउटुबाव सुपार थेंक्स, सुपार चाट बेफोरबायदि हरोना स्टिकार्स, थिग बेयावबो जोंना फैसायाव कनभार्ट जायो बे स्टिकार्सफ्रा। थिग फेसबुकावबो जोङो नोंथांनि बबेबा रिल्सखौ नायनानै भिउवार्सआ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांनो थेंक्स हरो, स्टार्स हरगोन बा माबा मोनसे हरगोन, बे गासिबो फैसायाव कनभार्ट जाजोबगोन, नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन बे फैसाया। अके, अब्ला बेखौ बोरै खालामनांगौ, नै गाहायाव दङ स्टार्स, बेयाव गेट स्टार्टआव क्लिक खालामबाबो जायो आरो गाहायाव स्टार्स दं बेयाव क्लिक खालामबाबो जायो। आं गोजौनि बे गेट स्टार्टआव आं क्लिक खालामबाय। बेहाय क्लिक खालामनानै नै बेफोरबायदि इन्टारफेस नोंथांनाव श' जाबाय। बिनि उनाव गाहायाव दङ गेट स्टार्स, बेखौबो नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। गेट स्टार्ट बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि पेज अपेन जागोन। ओमफ्राय बेयाव नोंथांनि नाम, ओमफ्राय गाहायाव टाइटेलखौ नोंथाङा होनांगोन। अके, बेयाव आं नाम टाइटेल होनोसै, ओमफ्राय डेट अफ बार्थखौबो होनांगोन, ओमफ्राय काउन्ट्रि सेलेक्ट खालामनानै होनांगोन। अब्ला आं बेखौ फिलआप खालामग्रोनि, आङो, ओमफ्राय नेक्स्टआव आं क्लिक खालामबावनोसै। नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनाव बेयाव फैगोन काउन्ट्रि इन्डिया फैखाबाय, ओमफ्राय बिजनेस टाइप्स बेयाव एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ मा खालामनांगोन, इन्डिभिजुवेल दोननांगोन। बेखौ इन्डिभिजुवेलाव दोनबाय, ओमफ्राय नेक्स्टआव आं खनसे क्लिक खालामबावबाय। ओमफ्राय गाहायाव फैबावबाय, नोंथांनि बेयाव प्राइमारि एड्रेस दङ, नोंथाङा बेयाव प्राइमारि एड्रेस होनांगोन। नोंथांनि एड्रेसखौ बेयाव होनांगोन, ओमफ्राय सिटि होनांगोन, ओमफ्राय काउन्ट्रि, ओमफ्राय पस्टेल कड, ओमफ्राय फन नाम्बार, ओमफ्राय इमेल एड्रेस, ओमफ्राय पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बार माने पान कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन। अके, अब्ला आं बेखौ फिलआप खालामबावनोसै। लोगोफोर आं बेयाव फिलआप खालामबाय। फिलआप खालामखांनायनि उनाव नैबेयाव गाहायाव दङ पान कार्डखौबो आं बेयाव होबाय, ओमफ्राय नोंथांनि बेयाव इमेल एड्रेस होनांगोन, ओमफ्राय नोंथाङा बेयाव पान कार्ड नाम्बार होबाय, ओमफ्राय गाहायाव दङ VAT GST रिजन नाम्बार, बेखौ होलायनाङा, बे अपसनेल दं। ओमफ्राय बिनि उनाव नोंथाङा नैबे आन्डार नैबे बक्स मोनसे दंना, बेयाव टिक खालामनानै ओमफ्राय नेक्स्टआव नोंथाङा खनसे क्लिक खालामबावदो। अके, आं बेयाव नेक्स्टआव खनसे क्लिक खालामबावनोसै। नेक्स्टआव क्लिक खालामबाथाय नोंथांनाव मोननै अपसन फैगोन, मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्ट, ओमफ्राय मोनसे लिंक इउर पेपल एकाउन्ट। आंनाव पेपल एकाउन्ट गैया, मेनुवेलि आङो लिंक बेंक एकाउन्टआव आं क्लिक खालामनानै बेयाव एकाउन्ट नाम्बार बायदि डिटेल्सखौ आं बेयाव फिलआप खालामनो आंखौ बेयाव खावलायदों। अब्ला आङो बेयाव मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्टआव आं क्लिक खालामसै। अके, आं बेयाव मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव काउन्ट्रि इन्डिया जाखाबाय, ओमफ्राय बेयाव नोंथांनि नाम, नोंथांनि एकाउन्ट हल्डारनि नाम, ओमफ्राय बेयाव सुइफ्ट कड नोंथाङा होनांगोन। बे सुइफ्ट कडखौ नोंथाङा मेन ब्रान्सआव मोनगोन आरो नोंथाङा अनलाइनावबो नोंथाङा बे सुइफ्ट कडखौ सार्च खालामनानै नागिरनानै लानो हायो। अके, अब्ला आंबो अनलाइनावनो सार्च खालामनानै आं सुइफ्ट कडखौ बेयाव एड खालामगोन। नोंथांनि CSP सेन्टारनि नङा बियो, नोंथांनि जिथु ब्रान्स, मेन ब्रान्स, नोंथाङा जेनेबा SBI बा SBI नि मेन ब्रान्स, नोंथांनि एरियानि मेन ब्रान्स
याव नोंथाङा बे सुइफ्ट क'डखौ बेयाव मोनसे सुइफ्ट क'ड थायो बे सुइफ्ट क'डखौ बेयाव होनांगोन वायर ट्रान्सफारनि थाखाय अके ओंखायनो जोङो दा सुइफ्ट क'डखौ आङो बोरैहाय नोंथाङा सुइफ्ट क'डखौ बरननो हागोन बेखौ आं दा दसे उनाव खिन्थागासिनो फार्स्टआव आं बेयाव नामखौ टाइप खालामबाय ओमफ्राय गाहायाव दङ एकाउन्ट नाम्बारखौबो नोंथाङा बेयाव एड खालामनांगोन अब्ला आं सुइफ्ट क'डखौ आं सिगाङै सार्च खालामनानै नायग्रोनि आंनि ब्रान्चनि सुइफ्ट क'डआ बेसेबां जागोन बेखौ आङो नायनानै कपि खालामनानै आं बेयाव एन्टार खालामनोसै लोगोफोर आं बेयाव सार्च खालामबाय गुगोलाव फैनानै डिब्रुगड़ SBI सुइफ्ट क'ड नोंथाङाबो सार्चआव बेफोरबायदि सार्च खालामनानै एन्टार खालाम बिनि उनाव बेयाव नुगोन दा सुइफ्ट क'ड अफ डिब्रुगड़ ब्रान्च स्टेट बैंक अफ इन्डिया इज नै गाहायाव दङ SBININBB661 अके बेखौ आं कपि खालामनि कपि खालामबाय आङो कपि खालामनानै आं बैयाव एन्टार खालामहैनोसै आं फैफिनबाय फेसबुकआव ओमफ्राय आङो नैबे सुइफ्ट क'डआव आङो एन्टार खालामनोसै बेखौ आं सुइफ्ट क'डआव पेस्ट खालामनानै होनोसै बेखौ आं पेस्ट खालामना होबाय बेनिफ्राय नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ आं टाइप खालामना होनोसै आङो बेहाय एकाउन्ट नाम्बारखौबो टाइप खालामना होबाय ओमफ्राय आङो दाना लिंक पेआउट मेथड बे लिंक पेआउट मेथडआव खनसे क्लिक खालामदो बेयाव आङो क्लिक खालामबाय लिंक पेआउट मेथडआव अके दानिया बेफोरबायदि फैबाय इन्टारफेस फैबाय दानिया एड युवर टेक्स इनफो होनना बुंदों दिस इनफो इज रिक्वायर्ड फर टेक्स रिपर्टिं एन्ड शुड मेच युवर मोस्ट रिसेन्ट टेक्स रिटार्न माने टेक्सनि थाखाय बेखौ नोंथाङा एड खालामनांगौ अब्ला नोंथांनिफ्राय जेबो टेक्स दाननाय नङा माने नोंथाङा जेसेबां फैनांगौ एसेखिनिखौनो मोनगोन नङाबा दानि दुनै जेसेबां आर्निं जादों बेफोरबायदि माने इउटुबाव जोङो टेक्स इनफरमेसनखौ बोरै साबमिट खालामो बेफोरबायदि होन्दों आरो ओमफ्राय बेखौ आङो उनावहाय आङो माबागोन बेखौ उनाव फिलआप खालामगोन अके दानो फिलआप खालामबा एड टेक्स इनफो क्लिक खालामनांगोन आं एड लेटाराव आं बेखौ क्लिक खालामनोसै बेखौ एड लेटाराव आङो क्लिक खालामबा आं उनाव बेखौ बे फर्मखौ आं उनाव फिलआप खालामगोन थिग बेफोरबायदि आरो बाखि गासिबो जाजोब्बाय बेयाव बुंदों इउ केन नाउ इउज स्टार्स होनना बुंदों ओमफ्राय दानाव नोंथाङा खनसे क्लिक खालामबावदो आं बे दानाव क्लिक खालामनोसै दानाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आं इसेबां स्टार्स मोन्दों इसेबां आर्निं जादों बेयाव नोंथांनाव श' जाजोबसिगोन बेफोरबायदि डेशबर्ड अपेन जासिगोन नोंथांनाव अब्ला जोबोद इन्टारेस्टिं फेसबुकनिफ्रायबो जोङो गोबां रां खामायनो हासिगोन एबार सर्ट भिडिअ बानायनानै रिल्स बानायनानै नुफेरै बुस्थुफोरखौ बिदिनो सर्ट भिडिअ बानायनानै नोंथाङा गोबां भिउस आरो गोबां फलोवार्स नोंथाङा मोननो हागोन अके दानिया आं खिन्थानोसै जे नोंथाङा एड्सनि थ्रु माब्रैहाय रां खामायगोन एड्स नोंथांनि फेसबुक पेजआ मनेटाइज जानो थाखाय जोङो बयबो मिथिखायो जे जों मनेटाइज जानायनि उनावसो जोंना फैसाया खामायनो हायो आर्निं जायो होननानै ओमफ्राय दा बिना क्राइटेरिया कमप्लिट खालामालासिनो जोङो स्टार्सनिफ्राय दा रां खामायनो हायो जि एसे मोनो स्टार्सनिफ्राय बिनिफ्राय मनेटाइज जाबा माबा क्राइटेरिया कमप्लिट जानानै मनेटाइज फेसबुक पेजआ एड्सनि थ्रुयै नोंथाङा रां खामायनो थाखाय जों मा खालामनांगोन जोङो 10K माने 10,000 फलोवार जोंनो नांगोन 10,000 फलोवार नांगोन बेनिफ्राय 600K माने 6 लाख वाट्स टाइम मिनिट कमप्लिट खालामनांगोन घन्टा नङा मिनिट माने फेसबुकाव जोबोद फलोवार्स आरो वाच टाइम खालामनोथ' जोबोद गोरलै इउटुबा खिन्थु 12 मासनि गेजेराव जोङो 1000 साबसक्राइबार आरो 4000 घन्टा वाच टाइम नांगौ दा फेसबुकाव जोंनो बेसेबां नांगौ 600K माने 6 लाख 10K फलोवार जोंनो नांगौ अब्लासो जोङो एडनि थ्रुयै जों फैसा खामायनो हागोन बाट जोङो बिसिसिम जों सौहैयालासिनोबाबो लासैबाबो जोङो फिसा भिडिअजोंनो जोङो बे स्टारनि दारै जोङो रां खामायनो हागोन बेयावबो बिदिनो इउटुबनि बायदिनो $100 जानायनि उनाव नोंथांनि एकाउन्टाव फैसाया हाबफैगोन आरोखि अके बेफोरबायदि आपडेट बिनि डिटेल्सखौ आं आरो उनाव एक्सपेरिमेन्ट खालामना नायबावनि बिनि उनाव आं आरो नेक्स्ट भिडिअ लाबोबावगोन अके लोगोफोर अब्ला दिनै नोंथाङा मिथिबाय जे स्टार्सखौ माबोरैहाय मनेटाइज खालामनानै लानांगौ अब्ला बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनबो अन खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार